हेलो लोगोफोर, जोंहा नै गोजां बोथोरनि गुदुं गुदुं फिथा, गुदुं गुदुं लावदुम फिथा। नोंथांमोना सोर सोर जानो मोजां मोनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। आं जा मोजां मोनो गुदुं समाव आरो गुदुं समाव जानो जा मोजां मोनो। भिडिअआ बै समनिसोमोन, आं हगारनाय जायाखैमोन। बेनिफ्राय दा गोजां बोथोर सफैहांबाय नालाय, बेनिखायनो हगारनाय जाबाय। गुदुं गुदुंबा ओरैबायदि माने टेस्ट जायो आरो गोजांनायजों लाबजों माने गुदुं गुदुं जानो मोनबा मोजां जायो आरो। बेनि थाखायनो दिनै आलासि फैनो नागिरनायनि थाखाय संनाय जाबाय। भिडिअखौ आं हगारनो माने बावनानै दंमोन आङो, बेनि थाखायनो गोबाव जाबाय। नोंथांमोना बिदि सङो ना सङा, बिदि फिथा बानायगोन ना बानाया? आंनिया गोदोनि सिस्टेम दै फिथाया थाइसेयानो उदै बुंनाय, दानियाथ' गेसाव फिसा फिसा सिखिनिजों बानायो आरो। आंहा दैहुआवनो होखाबाय गिदिर गिदिर, लावदुम ना लावदुम आरोना। दानि सावनायफोरखौथ' लावदुम होननानै बुंजाया, कुकार फिथासो होनना बुङो, कुकार। आंनिया दैहुनि दै थाइसेयानो जा उदै बुंखानाय लावदुम नालाय, जेरै लावदुम ओरैनो बिदिसो खालामनांगौ। सोरबा आलासि गोदान फैदेरनानै होबानो जाबाय, जेरै नाम ओरै फिथा, नङा होमब्ला? लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोसे सोर सोर जानो मोजां मोनो कमेन्ट खालामहरबानो जाबाय। बाय बाय, गोजोन्थों। Huh?